माथो होनो मानसिनि जिउ नङा होनबा अब्लाबो गोसोआव गाबखांनाय फैदों हयथ' नोंथांमोना सिगाङाव होनाय भिडिअ क्लिप्सखौ नुबायानो जानो हागौ आरो थाम्बनेइलावबो हयथ' नोंथांमोना नायनानै मिथिखाबायानो जानो हागौ नैबे सुजाता ब्लगनि फिसाजोमोन आयं गथ'आ दिनै रुंसारि जाबाय नैबे बुहुमनिफ्राय जायखारलांबाय अराय समनि थाखाय स' गोसोआ गाबखांनाय फैदों आरोना माने माथो होनबावनो इसोरनि माया इसोरनि लीला माथो होनबावनो माने गोबाव सम बिदिनो बेमारजों भुगिना दंमोन जोंना आयं फिसाया स' दिनै थारैनो जोबथा हां लामारबाय नैबे बुहुमनिफ्राय अराय समनि थाखाय माने दुखु नाङो आरोना नैबिदि जाथायखौ नुयोबा आरो खोनाब्ला आरो जोंथ' सामफ्रामबो नायबोबाय थानाय सिगांनिफ्रायनो माने नटिफिकेसन फैबानो मा भिडिअ हगारलायखो जोंना फंबाया माने फिसाजोनि सायाव नैखौ जोङो सामफ्रामबो कन्टिनिउ जोङो दैलि नायबाय थालायग्रा मानसिमोन आरो इउटुबाव माने दुखु फोरमायदों प्रकाश बसुमतारी तरफनिफ्राय फंबाय माथो खालामनो गावनि जुन्थु खाफालाव लिरना फैयो नै बिदिनो सानसे सम जोंबो गोजौआव थांगोन आरो बेखौ रावबो हमथानो हाया इसोराबो हमथानो हाया अकस्मात मा जालांगोन मा थागोन बेखौ रावबो बुंस'नो हाया आरो नाया नङा जोंना फंबाया जोबोद खस्थ' भुगिनानै आयं फिसानि थाखाय बेरामाव जुजिथाबनानैबाबो नों आयंखौ लाखिनो हायैनि थाखाय जोङो जोबोद दुखु फोरमायदों मा होननो आयं दे अब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै न'खराव माबायदि हालोद जादों नोंथांमोना नायलांबाय थादो अब्ला स' अब्ला दिनैनि ब्लगखौ आङो नैबेसिमावनो दोनथ'नाय जाबाय जोबोद दुखु नोंथांमोना हाजासे कमेन्ट खालाम बिथाङा सोरगोआव आलो गोजोन जायगा मोनहैथों होननानै जय हिन्द बन्दे मातरम जय बर' हारिनि कमेन्ट बेक खालाम आरो आत्माया सान्ति मोनथों जाहाथे नोंथांमोना ससेबाबो लिरनानै हर लाभ इउ अल गाइस।